जाथों बियो थाबायनो रोंथों बोसोरसेनियानो जाथों अब्लाबो बे गथ'खौ रेप खालामो आरोना। जुगानो बेलथायबाय लोगोफोर, जोङो साफ्रोमबो गथ'नि बिमा बिफा जानानै मालाबाबो गावनि फिसाफोरखौ बिदा बिनानाव होननानै बा सोरबा जाथि खुरमानि फिसा आंनिनो बिनानाव आंनिनो भागिना होननानै मालाबाबो हारसिं हारसिं हगारनानै दोनजाला। बिराद गिनांगौ जाबाय आरोना, जुगानो बेबायदि जालांबाय। साबधान जा बिमा बिफाफोरा 13-14 इयार्सआव गथ'फोरखौ हाबा हरनो नाङा, बा 13-14 इयार्सआवनो आजिखालि गथ'फोरा हाबा जायो, बहाबा गथ' जोनोम होयो। नंगौ, बेफोरबायदिनो जों खोनादों सासे 13 इयार्सनि गथ'नि सासे बिमा जादों, खुदिया गथ'नि सासे बिमा जादों। बेयावथ' कमन बाथ्रा नङा, जों बर'फोरखौबो खोनायो, गुबुन हारिया जाबाबो जोंनि बर'फोरखौबो जों खोनानो मोनो। नाथाय मा प्रब्लेम जायो? गथ'खौथ' जोनोम होनो हायो 13-14 इयार्सनि गथ'फोराबो, मानो हाया? गासिबो नंगौना नङा? अब्लाबो जोंनि बिमाया माने बै गथ' जोनोम होनाय 13-14 इयार्सनि गथ'नि बिमाया उनाव मा प्रब्लेम जायो बेखौथ' मिथिया। गथ'खौथ' जोनोम होनो हायो, नाथाय बियो मा बेराम जागोन, मा प्रब्लेम जागोन बेखौथ' मिथिया। बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलाला आं नोंथांमोननि सेराव रोखायै मोजां फोरमायना होगोन, जाहाथे गावनि बिमा बिफाया गावनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ थाबैनो हाबा होनायखौ बन्द' खालाम। जेरै जोङो बिमा बिफाफोरखौबो एसे सेभ खालामनांगौ आरो गावनि गथ' गथायफोरखौबो एसे सेभ खालामनांगौ। बेफोरबायदि जायो। जोङो नुनो मोनो बिमा बिफाफोराथ' रावबो 13-14 इयार्सआव हाबा हरखाया, मोनथिखायो। बिमा बिफाफोराथ' मोजांखौनो गियान होखायो। अब्लाबो जोंनि गथ' गथायफोरा बा जोंनि बिनानाव बिब'फोरा बुजिया, माने उन्दै बैसोआवनो मबाइलबो होयो नालाय बिमा बिफाफोरा। सोरबाथ' दानि जुगाव क्लास 8 क्लास 9 ना, क्लास 8 9आथ' आरो बांद्रायसोबाव, क्लास 6-7निफ्रायनो जोंना बिमा बिफाफोरा मबाइल होयो। मबाइल होनायखौ बन्द' खालाम, फरायनायथि गोसोआव थानो हो। जाहाथे बिमा बिफाफोराथ' दानि जुगाव मेट्रिक पास जाबानो मबाइल होखायो। मेट्रिक पासआलाय मा? मेट्रिक पास फरायनाया जोबोद फिसासो। डिग्रि फरायनायनि सोरबा जोंनि बर' हारिनि मानसिफोराथ' जोंना क्लास 6-7आवनो मबाइल लायो। सोरबा मालाय गुबुन कान्ट्रिनिफ्रा डिग्रि पास जाबाबो मबाइल लाबावसोनो, साननानै नाय नोंथांमोना। अब्ला बेनिखायनो बिमा बिफाफोरा एसे सेभ खालामनानै लाखिबानो जाबाय गावनि फिसालाफोरखौ। थाबैनो मबाइल होनाङा। जों खोनानो मोनो उन्दै बैसोआवनो हाबा जानानै प्रब्लेम जानाय, सोरबा बिमाफोरा थैनाय, बै उन्दै बयसफोराव हाबा जानायफोरा प्रब्लेम जायो दै, गोबां प्रब्लेम जायो। दा बुंस' हाया आङो बेखौ, गासैबो हिन्जाव माहारि बा हौवा माहारिया आंनि भिडिअखौ नायो, बेनिखायनो आङो बाथ्राखौ बुंजोबनो हाया। जानांगौ आं डाक्टरबा नोंथांमोननि सेराव सेयार खालामनो हागौमोन बेफोरबायदि प्राइभेट बाथ्राखौ, नाथाय आं सेयार खालामनो हानाय नङा। गावनो बुजिनानै लाबानो जाबाय बिमाफोरा मा प्रब्लेम जायो आरो। दा भिडिअखौ बारा गोलाव खालामालासिनो जोङो ससे क्लिप माने आब'नि सिस्टार माने मोनसे भिडिअ बानायदों, नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। बे क्लिपखौ आं होनो सानदों। मोनसे बेलेग देखाव जादों आरो ना, बेलेग देख माने जोंनि बर' नङा। 13 इयार्सआवनो बा 9 बोसोर, बे 9 बोसोरखौनो बुंलायलायला आं, एसे बाराखौनो बुंबाय, 30 इयार्सखौनो बुंबाय। सासे गथ' जोनोम होदों आरो ना, नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। दा नायना लादो, ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरदो। कुवालिटिया लेथ्रा नुसिगोन दै, मोनाबायना लोगोफोर, लेथ्रा नुसिगोन। दा फोरमायहरबानो जाबाय, लाइक कमेन्ट खालामनो दाबो। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, बाक्सा, चिरां, तामुलपुर, नोंथांमोना गोबां मोजां कमेन्ट हरगासिनो। थेंक इउ भेरि माच। नोंथांमोनखौ मा होननानै आङो साबायखर बावगोन ना, ओरैबायदि मोजां कमेन्ट हरदों आरो सापर्ट खालामदों। दे भिडिअखौ नायग्रोना ला। उन्दैयानो जाथों बियो थाबायनो रोंथों बोसोरसेनियानो जाथों अब्लाबो बे गथ'खौ रेप खालामो आरोना। जुगानो बेलथायबाय लोगोफोर, जोङो साफ्रोमबो गथ'नि बिमा बिफा जानानै मालाबाबो गावनि फिसाफोरखौ बिदा बिनानाव होननानै बा सोरबा जाथि खुरमानि फिसा आंनिनो बिनानाव आंनिनो भागिना होननानै मालाबाबो हारसिं हारसिं हगारनानै दोनजाला। बिराद गिनांगौ जाबाय आरोना, जुगानो बेबायदि जालांबाय। माने दानि दिनाव गथ'फ्रा उन्दैयावनो मबाइल लासै नालाय, बे समावहाय बिसोरो नायनाङि भिडिअखौबो नायो आरोना, गाज्रि भिडिअखौबो नायग्रा जायो। बेवहायनो गथ'फोरनि
गथ'फोरनि ब्रेनावहाय गाज्रि साननाया सोमजिखाङो लोगोफोर। एखायनो जोङो माने गथ'नि बिमा बिफा जाबाय नालाय जोङो गथ'फोरखौ ओरैबायदि केयार खालामनांगौ आरोना। आंनि न'खरनिनोखा बे गथ'आ उन्दै बा बे गथ'आ जेबो साननो रोङाखै गेलेनाय गथ' होननानै हगारनानै दोनजाला आरोना। ओरैबायदि गिख्रंथाव जाबाय दानि दिना। बे भिडिअखौथ' सारा दुनियायावनो गोसारनाय नुखाबाय। ओरैबायदि माने साननायाव खोख्लैदों आरोना बे भिडिअआ। बे भिडिअआवनो नुबायना लोगोफोर, बे गथ'आ 9 बोसोरल'। 9 बोसोराव पिरियड्सआनो जाया हिनजावफोरना। अब्ला पिरियड्सआनो जायाबा होमबा बोरै गथ' थाखो? जों बहाबा फिल्म नायनो थांबा बहाबा थाङोबा जोङो 9 बोसोरनि गथ'फोरखौ ओरै लानानैनो बेरायनो गोनां जायो, नंगौना नङा लोगोफोर? ओरै बामनानैनो बेरायनो गोनां जायो। अब्ला बामजानाय गथ'आनो दिनै गथ'नि बिमा जानो गोनां जादों आरोना। बहुत लासिं सिंनि बाथ्रा बेफोरबायदिया। माने सारा दुनियायावनो बे भिडिअखौ नुनानै आसरित नांदों आरोना। बयबो नुखाबाय बे भिडिअआ दासान्दि भाइरेल जागासिनो। ओमफ्राय आङो बुंनो साननाया बेनो आरोना लोगोफोर, जोङो बयबो मिथिखागौ जे 9 बोसोराव पिरियड्स फैया होननानै। ओमफ्राय बे पिरियड्स जानोबाथाय जोङो 11 इयारनिफ्राय 15 इयारसिम नांथारगौ आरोना। खोब जायोबाबो उन्दै बैसोआव जाथारोबाबो 11 इयार नांथारगौ दै। 11 इयारनिफ्रायसो माने स्टार्ट जायो आरोना उन्दै उन्दै गथ'फ्रा सोरबा सोरबा। ओमफ्राय आसरित घटना आरोना। बे गथ'आ पिरियड्स फैनायनि बैसो जायाखै, बेनो माबायदि गथ' थाखो? आरो बे गथ'खौ दोनग्रायाबो बे गथ'निनो बिदानो। बे बिदायाबो माने 11 इयार होननानै फोसावदों, खिन्थु आं फोथायाखै आरोना बे गथ'आ 11 इयारनि जानाय नङा। मानोना 11 इयारा सासे गथ'नि बिफा जानो हाया नालाय। बेखायनो बियो खोब जाथारोबा 13-14 इयारनि जागोन आरोना बे गथ'आ। ओमफ्राय आंनि आन्दाजाव आरोना। ओमफ्राय साननानै नायदो, बेबायदि भिडिअखौ नुनानै जों माबायदि गाव गावनि फिसाखौ उन्दै गथ' गेलेग्रा गथ' होननानै हगार दोननो हाबावनो दे। बिराद गिथावथाव जाबाय आरोना जुगानो। ओंखायनो जों साफ्रोमबो बिमा बिफाफोरा सांग्रां जानाया मोजांसै। गथ'फोरखौ हारसिं गालांनानै बहाबा खामानि बहाबा डिउटियाव थांनायावबो गिनांगौ जाबाय आरोना। मालाबा माने गासैबो जाया दै, गासैखौबो होनाखै आं। सोरबा भिडिअ मबाइलफोराव नायनानै सोलोङो दै। बेखायनो सांग्रां जानाया मोजां। जों साफ्रोमबो हिनजावसा गथ'नि बिमा बिफाया बांसिन सांग्रां जानाया मोजां आरोना। उन्दैयानो जाथों, बियो थाबायनो रोंथों, बोसोरसेनियानो जाथों, अब्लाबो बे गथ'खौ रेप खालामो आरोना गाज्रि मानसिफोरा। बेखायनो जोङो साफ्रोमबो हिनजावसानि बिमाफोरा बांसिन खेल लानाया मोजां दे लोगोफोर। जानला मेनला मानसि गिदिरफोरजोंबो फिसाजोफोरखौ दा हगारहर। बिसोरो जेबो मिन्थिया, गोरलै गथ' नालाय जेबो साननो रोङा। किसुमाना चक्लेट होगोन, मेथाइ होगोन, बुरखायना लांनानै बुथारहैगोन, रेप खालामहैगोन। बेखायनो सांग्रां जानाया मोजां। आं नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय बेखौनो।